महामारी कर'ना भाइरास बा कोविड-19 बेखौ लानानै बुहुमनां जुजिगासिनो दङ आरो आथिखालाव बे महामारिजों बा कोविड-19 जों जि जुजिनाय बे जुजिनायनि बेलायाव जि मेडिकेल आरो जि हेल्थ फेसिलिटी सरकारा भारत सरकारानो जा बा गुबुन गुबुन देशनि सरकारानो जा बेजों लानानै दिनै जुजिगासिनो दङ बा फाहामनायनि थाखाय बा हस्पिटालाव फेसिलिटी खालामनानै ट्रिटमेन्टनि थाखाय दिनै बेबस्था लागासिनो दङ। नाथाय बे बिथिङाव जोङो जुदि गोथौयै बिजिरनानै नायो दिनै बुहुमनां मोनसे रांखान्थियारि अलखद बा माने रांखान्थियारि मोनसे जाब्रबथायाव गोलैनो थांगासिनो दङ जायखौ मन्दि होननानै बुङो। दा बुहुमनां बे कर'ना भाइरासजों जुजिनायाव गासैबो बुहुमनि जेसेबां रांखान्थियारि जेफोर बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङमोन बा इनफ्रास्ट्राक्चार दङमोन बा जेराव माने इन्डास्ट्रि दङमोन जेराव प्रडाक्शन जायो बै जायगाफोरा दिनै बन्द जाजोबनायनि जाहोनाव भारतआवबो गासैबो बे लकडाउन जि 21 डेज बे जोबलांबाय एनादार 19 डेज जि लकडाउन दिनै जागासिनो दङ 3 मेसिम आरो बिनि उनाव बे लकडाउना एक्सटेन्ड जागोन ना बे लकडाउनखौ उथायनानै लागोन बेखौ दिनैसिमबो रावबो बुंनो हायै मोनसे थासारियाव दङ। मानो होनना बुङोब्ला बुहुमनि मानसिफ्रानो बा भारतनि मानसिफ्रानो दिनै बे साइलेन्ट किलार बेजों जुजिगासिनो दङ आरो बियो विश्व जुद्धआव जानाय थासारिजों समान मोनसे थासारि होननानै दिनै बुहुमनि पण्डितफ्रा बुंदों। मानो होनोब्ला दिनै आमेरिका बादि बुहुमनि जौगासारनाय बा बयनिख्रुइबो डेभेलप नेसन जाय गासैबो बिथिङाव बिसोरो इक'नमिकेलि फाइनेन्सियेलि बा हेल्थ एन्ड मेडिकेल फेसिलिटियाव बा गासै बिथिङाव बिसोरो इक'नमिकेलि माने जोबोद जौगानाय थेवबो बिथांमोननि रांखान्थि माने थासारियाबो दिनै मोनसे गाज्रि लामाथिं थांगासिनो दङ। दा भारतआव नैबे लकडाउननि गेजेराव गोबां मानसिनि जायफोर बे माने कम्पानियाव इन्डास्ट्रियाव साख्रि मावनानै दङमोन प्राइभेट सेक्टराव साख्रि मावनानै दङमोन बे साख्रि मावनाय मानसिफोरा दिनै लकडाउननि गेजेरजों बिथांमोना खामानि मोनै मोनसे थासारियाव दङ आरो दिनै बै कम्पानिफ्रा बै इन्डास्ट्रिफ्रा जायफोर माने मानसिफोरखौ खामानियाव लाखिदोंमोन बिथांमोनखौ दिनै रिलिज होनायनि थाखाय बा हगारनायनि थाखायबो प्रिप्लान खालामबाय थादों होननानै जों मिथिदों। दा बेखायनो बर'फोरखौ आङो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो खावलायनो नागिरदों जे बर'नि रांखान्थि बिथिया जाबाय एग्रिकालचार जोङो आबाद मावनानै जोङो जेखौ दुब्लियाव बा फोथाराव जों आबाद मावो मैगं खेथियानो जा माइ आबादानो जा जुखामनि आबादानो जा मैगं थाइगंनि गासैबो आबाद बेजोंनो जोंनि रांखान्थि बिथि न'आव जोंहा गय खान्थाल थाइजौ थायो आरो नारिखल थायो जोङो ना फिसियो जोङो दाउ अमा हांसो मोसौ मैसो बा जोङो बोरमा बायदिसिना फिसियो बे जोंनि रांखान्थिनि मोनसे भिति। दा बेखायनो दिनैनि समाव जिहेतु एग्रिकालचार सेक्टराव बियो मेजर मोनसे हेम्पार जादों। मानो होनना बुङोब्ला मार्केटआ बन्द दिनै मैगं थाइगंखौ जों फाननो हायाखै माइखौ जोङो फाननो हायाखै बाजारा बन्द जायनि थाखाय जोंनियाव जिखिनि सेभिंस जोंनियाव जिखिनि रां दङमोन दोनथुमनाय दङमोन बे रांखौ जों दिनै बाहायनानै जानो गोनां जागासिनो दङ। दा बेखायनो जिहेतु बुहुमनां मोनसे रांखान्थि अलखदाव जों गोलैनो थांगासिनो दङ भारत हादरा रांखान्थि अलखदाव मोनसे थासारियाव माने फेस जागासिनो दङ। आसामनि रांखान्थि अबस्थायाबो मोजां नङा दिनै सरकारि साख्रियालफोरनोबो दरमा होनो हागोन ना हाया बिनि थाखाय आसाम सरकारा उननि समाव फोसावगोन होननानै बुंबाय थादों। बिनि अनगायै रायजो राजानो जिखिनि गोरिब गुन्द्रानो हाजिरा मावनाय थेलावला रिक्सावला बा गोरिब न'खरफोरनो जेरैबायदि अनसुंथाइ मिनिमाम लेभेलाव होनायनि थाखाय सरकारा फोसावदों दिनै होबाय थादोंब्लाबो बे जोंनि थाखायबो थोजासे नङा आरो थोजासे बिबांनि सरकारा होनायाबो सरकारनि थाखाय सम्भब नङा। मानो होननानै बुङोब्ला बेमार फाहामनायाव हस्पिटाल गायसननायाव हस्पिटालनि फेसिलिटि बारायनायाव ट्रिटमेन्टनि थाखाय जिखिनि मेटेरियेल नांगौ जिखिनि आगजु नांगौ बेखौ गथायनायावनो सरकारा जथेस्थ' रां खरसा खालामगासिनो दङ। दा बेखायनो सरकारनि सर्स अफ इनकाम जेरै टेक्स GST बेफोरबो दिनै लकडाउननि थाखाय बन्द जाजोबनानै दङ। दा बिथांमोननि जे बाख्रि माने ट्रेजारियाबो दिनै खालि जालांगासिनो रायजो राजानि जोंनि आइ आफानि जि दोनथुमनाय रां बा जोङो जिखिनि खामायोमोन बे खामायनायाबो दिनै बन्द जानानै दङ। दा बेखायनो आङो गुरैयै खावलायगोन
जे जोङो आबाद मावनाय आरो लाइफ स्टक दाउ अमा हांसो फिसिनाय जोङो जि दङ बेखौ जोङो मजबुतै लांनांगोन शर्ट टार्म आरो लं टार्म पलिसि लानानै बर'नि रांखान्थिखौ जोङो मजबुतै नैबे कर'ना महामारिनि समाव बेजों जुजिनायजों लोगोसे न'आव रैखाथि गोनां थानाय बा जोङो ससियेल डिस्टेन्सिं गोजानाव थानाय बा जोङो साखोन सिखोनै थानाय बेखौ मेनटेन खालामनायजों लोगोसे गावनि जिउखौ रैखा खालामनायजों लोगोसे जोङो गाव थांना थानो थाखाय रांखान्थिखौ जोङो मजबुत खालामनांगोन रां खामायनायनि जिखिनि जोंहा सर्स अफ इनकाम बा सर्स अफ इनकाम जेनेरेशननि जिखिनि जायगाफोर दङमोन बे जिहेतु बन्द जाबाय दिनै बाहेरायाव थानाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोंनि न'आव फैफिनगोन बिथांमोना मा मावनानै जागोन बेबो मोनसे माने गिख्रंथाव मोनसे थासारि आरो जायफोर आनइमप्लयड दिनै इडुकेटेड इयुथ दङमोन बिथांमोना जे उनाव साख्रि मोननांगौ खामानि मोननांगौ बै पार्टआबो जेब्लासिम जोङो कर'नाजों जुजिबाय थागोन बै समसिम गोदान बेबायदि खामानि साख्रि बा एंगेजमेन्ट मोननांगौआ जोंनि थाखाय मोनसे क्रिटिकेल थासारि दा बेखायनो आमेरिका बायदि देशा जेराव 10 लाखनि बारा मानसिया बेयाव इनफेक्टेड जाबाय 40,000 मानसिया दिनै जिउ नागारबाय आरो बेसेबां जाबावगोन बेखौ मोनसे इमाजिन खालामनो हायो दिनै भारतआव मोनसे समाव 100ल'मोन दिनै लासै लासै बारायै बारायै बियो 10,000नि बारा जाबाय आरो थैनायनि अनजिमायाबो दिनै बारायलांगासिनो दङ आसामाव दिनै बिनि अनजिमाया खम जादोंब्लाबो दिनै बे अनजिमाया उननि समाव जे माने बारायनाय नङा बेबायदि जोङो मालाबाबो साननो हाया दा बेखायनो जिहेतु बे मोनसे साइलेन्ट किराल बे मोनसे साइलेन्ट इनफेक्टेड मोनसे माने भाइरास दा बेखाय जोङो देहाखौ जोथोन लानायजों लोगोसे रांखान्थिखौ मजबुत खालामनो थाखाय बर'नि जिखिनि जोंहा रांखान्थि भेटि दङ आबाद मावनाय दाउ अमा हांसो फिसिनाय बे बिथिंखौ जोङो मजबुतै मेनटेन खालामनांगोन दा बेखायनो शर्ट टार्म आरो लं टार्म गोलाव समनि थाखाय जोङो साननानै माखासे हाबाफारि लानांगोन आरो खम समनि गेजेराव जायफोर हाबाफारिफोरखौ जों लायोबा जोंनि न'खरखौ जोङो मजबुतै जिउ खांनो हायो संसारखौ दैदेननो हायो न'खरखौ सालायनो हायो बेबायदि मजबुत माखासे राहा लामा लानानै स्किम लानानै जोङो खामानि मावनांगोन दा बेखायनो आङो दुलाराय बर' माहारिनि बर' आइ आफा रायजो राजा बर' फिसाफोरखौ आङो गुरैयै आङो खावलायदों जाहाथे जों बयबो नैबे खैफोदनि समाव नैबे अलखदनि समाव रांखान्थियारि जे मन्दि जानो थांगासिनो दङ अलखद आंखाल जानो थांगासिनो दङ सरकारनि बाख्रियाबो दिनै खैफोदाव दङ अलखदाव दङ रिजार्भ बेंक अफ इन्डिया एनाउन्स खालामदों माखासे फाइनान्सियेल पेकेज सरकारनो अनसुंथाइ होदों दा बेफोर दिनै फैबाय थानाय गोलाव समाव जुजिनांगौनि थाखाय थोजासे नङा दा बेखाय जोङो बयबो न'खर नाङैनो बा जोङो सुबुं हिसाबैनो बेक्ति हिसाबैनो गामि हिसाबैनो जोङो माखासे प्लेन पलिसि लानानै खामानि मावनांगोन ओरैनो जोङो जाहाथे नांनायनि बारा खरसा खालाया जोङो सेभिंस खालामनो हायो नांनायनि बारा जाहाथे जोङो रां बाहाया नांनायनि बारा जाहाथे जोङो बायदिसिना मुवा बेसाद बायनानै जाया बे दिगखौ जोङो नायनानै फैबाय थानाय समखौ जोङो दैदेननांगोन सामलायनांगोन दा बेखिनिखौनो आङो दुलाराय बर' माहारिखौ आं आपिल खालामो जाहाथे बयबो बे रांखान्थि दिगाव जोङो एसे जोथोन लानानै जोङो रां खामायनायजों लोगोसे रां दोनथुमनाय आरो रांखौ बाहायनाय बे गासैबो दिगखौ नोजोर होनानै जोंनि आबाद बिथिङाव मावनो गोनां जिहेतु रिलेक्सेसन होदों दिनै माने मिल सालायनो थाखाय खेथि बाथि मावनो थाखाय आबाद दैखांनो थाखाय एग्रिकालसार सेक्टरखौ दिनै रिलेक्सेसन होदों दा बे गासैबो दिगखौ लानानै आरो लाइफ स्टक दिनै माने दाउ हांसो फाननाय बा बायनाय बिनि जि माने सोलिनायनि जि बेबस्थाखौ खालामदों बे गासैबो दिगखौ जोङो मोजाङै माने नायनांगोन आरो बेजोंनो जोङो न'खरखौ सामलायनो थाखाय दैदेननो थाखाय जों बयबो राहा लामा लानांगोन।